मिया हर 9टा साढ़े 9टा समय थानाव खबर सगिखा जे हलं मताय बिसिनि हाजारि बारि ब्लेमना हाजारि बारिनि कायसा बोरै कायजाक बलजाक बसामांनि बुमा नग नायतुगि माया ओंखाय खबर माने थानानि पुलिस फाय नायतुखा पारानि बरक बाया गय मिलिवै ओंखाय हरं खाम बागै मियाव ताय नायतुक स्लाबिया ओंखाय हायने हाय तिनि फुङो तायसा पारानि बरक बाय पुलिस बाय मिलिनो नायतुक लायखा गाबरि बिसिङाव खबर मांखा जे जेसमिन देबबर्मा बिनि बयस प्राय 27 बছর बनि ब्रै बसामांनि दङ कायसा 10 बছর ताय कायसा काय ओंका बोसोर बছर जांखौनो जराय बोसा खरंनि 5.5 बছর ओंखाय बनि जे बोसाय बखायंखा आरो कि नाम आछिल मिन्टु देबबर्मा बुफानि मंखाय लेट बिपिन देबबर्मा अ पारानि ब्रक संसार खायमानि प्राय 17 बছর काखा ओंखाय तिनि फुङो नायतुगै फायै खबर मांखा जे बोसायनो साइकलां फुन जे बनो आं यागलाय थांका बुथानि ओंखाय हाथाय साका phobjak है साइ थांफोन ओंखाय आ खबरनो जों रोगै नायतुक लायखा पुलिस बाय पारानि बरक मिलिवै आबनि परेकाव फाइमान फाइकाव जागाव जे बुफां खलबजा खायै बनि माथिया काबै मांखा जों आरो बनि जे रांचाक मंगलसूत्र तंमानि मंगलसूत्र जजाक मांखा ओंखाय ताबो एक्जिक्यूटिव मेजिस्ट्रेट फाय सफैगासिनि बिनि बिसखांनो जों ताबो कथिनो हाकर कि खुरिति साका ओंखाय हाकर खुरिति सामानि परे नुखा बनि तत्राव सुकाक जागमानि दङ ब्लाम लामनि रांथाम ताय बखर गुलगायसा आगात आबो दाबाय दतक खातामै तखा आबो जों ताबो साइमिया आबो पोस्टमर्टम खालायजांनाय ओंखाय चिनि मबाइल स्टेट फरेन्सिक साइन्स लेबरेटरिनि टीमबो फाय दङ साइन्टिफिकलि जों आबो इनभेस्टिगेट खालायनाय ओंखाय जततुक मांखा जों जे मिन्टु देबबर्मा बमियानो स्कुटि ति खारि थांका बनि बोसा खरंनिनो बनि बकारि संनि नगतनि लाङै उमर थैनायनि उमर प्राय 26 अथवा 27 बছর काने बनि सारा बनकी सयबिनि साइ बुथारिन दाबो आबो तो क्लियर रंगि थांका बनि बोसायनो बुथारो कारण अरो आवाइबो अंखा एबं चिनि साखि मांखा जों जे जारा साइकलांका जे बुथाना यागलाय थांकानि साइकलांका माने दामबा बोसाय सारा तैके बिया ओंखाय ब्रंनो मिया यांबो थारक खुरना है फाइलेका ब्रक ओंखाय थारक बु खुलायजाक दङ पिया था खुरपानो ब्रंया थारक ब्रक ति साइतलांयाखौ हामबाय सर कायसा नांकुक मानि बागै आं कायसा शर्ट कायसा भिडिअ स्रामि दंखाताबो मिया हर हलं मताय विलेज काउन्सिलनि आन्डार हाजारि बारि नै पारा दङ अ पाराव बुरि खरकसा बसामांनि बुमा बwsai bai Bwtharjakwi हबै खलायनो थांगा बसाय ओंखाय ताबो बसाय खारजाक बनि लगे स्कुटि कायसा दङ बनि फटो आनि भिडिअ ताबो रिबानो खूब सम्भवत चाकमागात बैरागि देपा बखागो बनि जायति कुस्ति दङ हनो आयां फानङै मानो ओंखाय जारा आनि भिडिअ नाय दंनाय रक आं नरनो कयो नरक किसा बनो जदि मांखा ओंखाय जों पुलिसनो खबरिना बागै ओंखाय कन्टेक्ट खायना बागै आनि नाम्बार नरक फन खायमानो 9612692159 नरक कन नाम्बारो WhatsApp खायमानो ओंखाय मेसेज फानो खायमानो ओंखाय कन्टेक्ट फानो खायमानो आबो चिनि खवाइ डिस्ट्रिक्ट पुलिस होइते नरनो कबकमं अ जे बwsai बिहिकनो बुथारै हावा फबै कलांनायनो रमनानि बागै जों पुलिस रंनो सुबाना बागै ताय कायसा नाम्बार दङ जदिनो आनि नाम्बार जदि माया हांके ताय कायसा नाम्बार दङ आबोखाय कल्याणपुर असिनि नाम्बार 9402573656 अ नाम्बार फानो नरक कन्टेक्ट खालायदि